मुंख्लं जोहोलाव डि जाब्रांनि मुङाव जि जोलुर बादायलायनाय होदों बे जोबोद मोजां। जेब्ला सोरबा सासे मानसिखौ जोङो जोंनि गेजेरनिफ्राय गोमाजानो बायो, जायखौ जों जेब्लायबो अनो, जायखौ जों जेब्लायबो मान इज्जत होनो लुबैयो, जायखौ जों जेब्लायबो सिबिनो लुबैयो, बेबायदि सुबुंनि मुङावनो बेफोरबायदि हाबाफारिखौ खालामनाय जायो। आरो बेबायदिहायनो दिनै मुंख्लं जोहोलाव डि जाब्रांखौबो बर' हारिया अरायबो हारिनि गेजेराव फोथांना लाखिनो नागिरदों। बेबायदि मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बेवहाय खुंगिरिफोरनिसिम आंनि हामलायथिखौ बावो आरो साबायखर बावो। लाइमोनफ्रा जौगानाय माबा मोनसे प्रफिटफोर मोनगोन नामा बिदि गेलेनाय खुंनायजों? डेफिनेटलि मोनगोन। ओरैनोबो बर' फिसाफ्रा गेलेनायाव मोजांखा, माथ्र खाबुफोरखौ खम मोनो। बेवहाय जि गेलेयो बेफोरखौ लासै लासै बेफोरनि गेजेरजोंनो थांनानै प्रफेशनेल जाहैयोब्ला मोजां। गासैबो रोखोमनि गेलेनायखौनो बा मावनायखौनो जुदि जोङो प्रफेशनेल लेभेलाव लांनो हायो, बे बयनिबो थाखाय मुलाम्फा होयो। आरो जों आसा खालामो बर'फ्राबो दा बेबादि जोलुर गेलेनायाव आइजोफ्रानो होन बा हौवाफ्रानो होन, बेफोर बादायलायनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि गेलेग्राफोरखौ प्रफेशनेल जानो थाखाय थुलुंगा होनो हायो। आरो आं बेखौ आसा खालामगोन। आरो बे मोनसे राहा, बेफोरनि गेजेरजोंबो जोङो थुलुंगा होनानै प्रफेशनेल जाहोनो हायो।